खुलुमबाय दिनैनि सानसे प्रग्राम बे प्रग्रामानो जाबाय इनभाइरनमेन्टेल फिल्ड स्टाडि बेवहाय जोङो बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारनिफ्राय HS फार्स्ट इयार स्टुडेन्ट्सफोरखौ लांदों क'क्राझारनि दिरबिलावहाय बेवहाय सहैनाय लोगो लोगो फुंनि नोजोरिया जोङो बेबायदि नुनो मोनबाय लोगोसे जोङो लांफाखादों टेन्ट हाउस बिराद बुरजा माल डेस्क बेन्च माने जाग्रा डाइनिं गासिबो आरो लोगोसे संग्रा खावग्रा मावग्रा गासिखौबो लांफाजोबदों जिहेतु स्टुडेन्टस एन्ड टिचार्सबो थांफादों बेबायदि संनो खावनो रावहाबो बिदि सम गैया टिचार्सफ्राबो बा स्टुडेन्टसफ्राबो जिहेतु सार्भेनि थाखाय नालाय आरो बेवहाय जोंहा दिरबिलावहाय रिजर्ट खालामनो नागिरगासिनो नैबे जाबाय रिजर्ट खालामनायनि माखासे नुथाय आरो बुंनाया एसे थाबथा थुबथा जालायलांबाय हायाबो गोजा गोजासो गोजा हाखर जावनानै गोजा ओंखारनायसो नायो बेवहाय दिरबिलाव फैयोबा नोंथांमोना बेवहाय प्लास्टिक नुनो मोनगोन माने बैयावहाय एन्ट्रि फिसावहाय ओरैनो बेसेबां लायोथाय आंबो मिथिला जायखिजाया एन्ट्रि फिसाव लायो ओमफ्रायो बेफोरखौ जेबो साफाखौनो खालामा प्लास्टिक गोजानै बेयावनो मोसौफोरा सैमाफोरा बे ओंखाम खालायखौनो जायो जेबो गांसोआनो गैया बे मा गांसो जानो बिसोरो आरो बेखौबो सावनायसो जाखायो नै प्लास्टिकफोरखौ गोबावजोंसो सावनाय जायोदां बे हाग्राफ्रानो थैजोबनानै मोसौफोरा जानो मोना बैयावहाय नुदोंमोन आङो मोसौफोरा खालायसो जागासिनोमोन बै नावाव नुयो खोमा सोरबा नेग्राफ्रा गुसुथार बिराद गुसु बार बारदों वाव दा नैयावहाय बे बिलोखौल' समायना नुयो बे दिरबिलावहाय बिनि उनावहाय गासिबो प्लास्टिक गोजा बेवहाय आरो हाजो दं आरो बे हाजोजों लोगोसे समायना नुदेरो माइ गायनायजों लोगोसे गोथां सोमखोर गाइसमोन लोगोफोर आं गाइसमोनखौ एसे होननो बायो लोगोफोर केमेरामेन गैया ओंखायनो बेयावहाय माबा दोननानै बेयावहाय केमेरा भिडिअ बानायदों आरो आं नोंथांमोना नायदो आङो दा जों दिरबिलाव फैनाया खेबथाम जाबाय ओरैबायदि बार स्रो स्रो बारो मावग्रोबायसोना बयबो बेदरा नै जागायहांबायानो बिमा माबा दालि संहांबाय बे साहा नामा साहा दावदै रुबाय लाल साहा ब्रेकफास्ट खालामसिगोन बेनि उनावहाय मानसिजोंनो मैगंखौनो नुला माथो बेवहाय फिल्ड सार्भे खालामनायनि सिगांनो जोंहा मैगंखौहाय स्टुडेन्टफोरखौ सायहोग्रोनाय जाबाय आरो ओमफ्रायो बेनि उनावहाय जोंहा ब्रेकफास्टनि रेडि जाबाय बे ब्रेकफास्टआव दङ ब्रेडजों जेमजों लोगोसे दाउदै लोगोसे लाल साहा बेवहाय जानायावबो जोंहा नै स्टुडेन्टसफोरखौहाय लाइन थाहोनांबाय मानोना स्टुडेन्टसफोरा बुरजा नालाय 139 खोमा आरोना फार्स्ट इयारनि स्टुडेन्टसफोरा ओमफ्राय लोगोसेनो दसेनि उनावहाय जोंहा नै सार्भेया जागायजेनबाय नैबे ग्रुपआ आंनि ग्रुप आरो बेवहायनो फार्स्टआवनो आङो नैबे पलिउसनखौहाय लिरग्रोनो होबाय आरो बिसोरखौहाय बे खालायखौनो मोसौआ जागासिनो दङ नोंथांमोना नुदोंना भिडिअआवहाय लोगोसे बिदिनो ग्रुप जोंहा थांनानै सार्भे खालामनाय जादों आरो गामिनि बे मानसिफोरखौहाय सोंहैनाय जादों इन्टारेक्सन खालामनाय जादों আমি বডোলেণ্ড ষ্টাৰ একাডেমি এইটো কোকৰাঝাৰ তিতাগুৰি তিতাগুৰি পৰা কাকি ইয়াত মানে খেতি বাতি কেনেকুৱা হয় খেতি বাতি হয় মোটামুটি ভালেই মানে না সব ঠিকে আছে মাজে মাজে অলপ বেয়াও হয় কাকি আৰু বেলেগ নাগাৰে শালি সময়ত শালি গান গাৰে बिसोर आंनि गाइडआव दङ मोसौनो नै गांसो हानानै लांदों सान्दुङा गरमथार खाखुबनानैसो लानांबाय बिसिना नै ग्रुप मोनसे नै बिस्रा फिल्ड सार्भे खालामनायजों लोगोसे नाव जावनो मोनलायथारबाय दसे दालाङावबो थाबायबाय दसे नै माखासे भिउसफोरखौबो केपचार खालामबाय फट' खेबहोबाय लोगोसे बे गामिनि ना सारग्रा मानसि केजि बुवा आधा किल'नो नाव गाखोनानै सार्भे खालामबाय बिसोरो नोंना मा नाममोनलाय धनबीर बे बटआव लायो सासेयाव 50 रुपिस दा बे बटआव गाखोनानै नोजोराखौ जोबोद मोजां नुयो दैजोंहाय बार स्रो स्रो दायो आङो गराय गाखोनोसै 150
फिल्ड स्टाडि खालामखांनायनि उनाव दसे मिउजिक चेयार होबाय स्टुडेन्टसफोरनि थाखाय लोगोसे प्राइसआबो मा 1500 बेबायदि आरो जेनबाय सोरबा मिउजिक चेयाराबोथ' मोनसे भाग्यसोखा ओमफ्राय दा बयसफोरनिया ओरैबायदि नायदो माबायदि जादों माने मोजां नुदों आरो गेलेनायखौहाय ना Wow. जा मोननायावनो जाखा दानिया जाखां लोंखां मोनसे ग्रुप फट' खेबजाबाय मेम'रिसनि थाखाय लोगोसे बेफोर फट'खौनोथ' जोंहा मेगाजिनफोराव होनांगौना लोगोसे दान्दिसे मोसाबायबो ज'यै जोंबो मोसादोंमोन भिडिअ लानाय जायासै जोंनि टिचार्सफोरनि ओंखाम जानायखौबो भिडिअ लानाय जायासै बेबायदिनो आरो केमेरामेन गैया नालाय आंहा ओंखायनो बिदि जायो हाग्राबारि हाजोबारि